माथो गोदाव सोरावब्रा रावबो फैया हनै दासो मेदाया फैगासिनो दं र' बेखौनो दसे नेनोसै अ आसोल मा खालामदों ओरैनो दंलै जिरायना माथो खालामबाय थानोब्रा थौ बेरायहै लांसै सिख्लाफोर नायथिंनोसै थौ बिदिबा बेदायाव सानैजों दुगैफैनांगौलै जों मालाबा आन्दारफोर गाननानै दुगैफैनांगौलै बेयाव सिख्लाफोरबो फैखाया आसल बेयावनो जिरायनोसै नामा जिरायनोसैलै बेयावनो दसे ओइ नै आसल सासे फैमारगौ बेखौ सोर फथायनो हायो दे आया नंमारगौथ' दे थांगोन स्टाराव अ थांनो नोङो आं जेरावखि थाङा मानो नांगौ नोंनो नोंखौ जा साफा नुदों मा नाम नोंना जारौ मानो नांगौ नोंनो मानो नांगौ सासे सिख्ला नुदों हाया नोंसोरो साला मबाइल नाम्बार हरदोब्रा जारौ मानो नांगौ नोंनो नाम्बारखौलाय गेलफ्रेन्ड बानायनो आंनाव मेल्ला थाखा फैसा दं सना नांगौ ना रुफा नांगौ नोंनो सेस नोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंजोबगोन आं आंनिल' जाथारदोब्रा नोङो आइफन बायना हरगोन आं नोंनो आइफन नोंनाव दङ ओइ जारौ बेनाव गैयालै आंनावसो दङ ओइ र'ब्रा जारौ र' थाथ' नोंसोरबायदि गुन्दा मानसिजों थाथ'बाय जोंखौ गुन्दा होनबाय फस्थायनांगोन नों बेटि दानि सिख्लाफोर खेथि नुबा दानो खारफागौमोन बियो गैयालै माथो मेदा फंसेबो खोथा मोजां रायज्लाङासै औलै जायला थ' थांसै पाबजि गेलेलाबायनोसै न' थांनानै थौदो सानैजों गेलेनोसै गावसिजोबनोसै गावहा रिभाइभबो खालामनो रोङा बालि गावथ' थाथ'नो रोङा खारदावलाबाय थायो ओइ बादि गेलेनोसै गाव खुब्रा जोबनांगौ थौदो बिदिबालाय